हाय लोगोफोर, आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन, माने पेरालाइसिस बेमार ओमफ्राय आथिं सानाय सुनायनिखौ माने आं मालायनि भिडिअआवसो नुना होदोंमोन आरोना। दिनै खासिखुथ्रा बाजाराव फेस टु फेस नुबाय। नै आन्दाज मोनजोबखायो नै बेमारखौ। नै जोंहा बेनो खासिखुथ्रा बाजाराव दा दं आरोना। मा जानायमोन? पेरालाइसिस ना मा? जर मोना ना? हा, आदसा, थै जमा जानानै थानाय मानाय। आदसा, खेबबाय ना? नै खेबबाय। दिनै लोगो मोनबाय आरोना। माने आं मैया मालायनि मबाइलावसो नुदोंमोन आदै, मिथिबाय। दिनै फेस टु फेस नुबाय। ओमफ्राय मबाइल नाम्बारफोरखौ दङ, देलाय खनसे बुंनालाय। बे जाहैबाय कर'ना बिजिनिफ्राय रिएक्सन जानायसो। कर'नानिफ्राय। औ, दुनियाखौ खालायजोबबाय, अल आसाम, बर' जाथिया बांसिन। बरा बरा मोननाय मानायफोरा जेनेबा ना? थैसोम खालायबाय, थैसोम थै जाग्रा बेमार बियो, बिजिया। ओमफ्राय दा नों अबे अबे बाजाराव गिदिङो? सोब जायगायावनो आं दुनायसो थाङो बेखौ सेरसै। आदसा आदसा। सोरनाव जोबथारनायाव नै खासिखौ। नैबे नै मुलिफोरा बेनो आरो बेजोंनो हामजोबो आरोना। 40था प्रकारनि बिद नाग्रा जानाय। माने आङो मैयासो नुदोंमोन आरो मबाइलाव। बेसेबां बेसेबां लायो ओरैनो नागासेयाव? नैबे थैमासेयाव 1000, बेजोंनो हामो। 1000 बेजोंनो हामबायबो? आदसा। भिडिअ खालाय, सोरबा सानै दङ, फै। औ, सानाय दंबा फैगोन सोरबा। थांबायना खेबफैनो न'आव नै मबाइला सोरबा। दे लोगोफोर, सोरबाफोर माबायोबा कन्टेक्ट खालामदो, नङा होमबा? आं नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना होनोसै, स्क्रिनाव होना होगोन। होमबा र' र' खबाय नै मिन्थिजोबखायो आरोना। र' र' सादोंना हा? नै लगालग नायो आरोना। गैलाबो गैलाबो संमारगौ। नै नै नैबे नाजादों, गैलाबो दा। गैला। लगालग। आदसा, आन्दाज मोनखायो आरोना, बेमाराव बबाव आन्दाज मोनखायो। गैलाबो लगालग समान। आदसा आदसा आदसा, लगालग फलाय गाथि गाथि जर। देलाय मबाइल नाम्बारखौ खनसे बुंना होलाय। फुननायजोंनो दा। मबाइल नाम्बारा खिथालाय दे, मबाइल नाम्बारा खिथालाय। मबाइलाखौ रोंथ'वालै, आङो रोङा, मबाइल बाहाय बानो मोनदों। आदसा। नै नायनायखौ नायबाव बेखौ। औ औ, दे दे, नायबावनो नायबावनो सानाय दंबावनो। बे थोंसेखौ नायबावदों दा। दे दे, नायबावदो दे, नाबाय नै लोगोफोर। औ, गैया। गैया। नैबे दं दा। दङ, आन्दाज मोनजोबखायो। गैलाबो नै, गैलाबो, गैलाबो नै। गैलाबो, बरिया लोगोफोर। दे लोगोफोर, खासिखुथ्रा बाजाराव दं दा, सोरबाफोर फैयोबा फैदो। आरो गुरबासा बाजाराव थाङो, गुरबासा बाजार बैयाव बुधबार बाजाराव, बुधबार बाजार जायो। ओंखारलांनो मोनाबा। आरो नै जोंहा बैनाया नागासिनो दं, नै बैनाया नाजानोसै होननानै बे माबानि बे। नै मोनबाय आं दा। मोनबायबो नै, बेमारखौ मोनबाय, नै बेमारखौ मोनबाय। नङा। नंगौ, ए नंमारगौ ना? लगालग। दंना गैला? गैलाबो गैलाबो नै लगालग। दे लोगोफोर, कन्टेक्ट खालामनो आरोना, आं मबाइल नाम्बारखौ होना होनोसै, सोरबा नांगौ जायोबा। जोबोद मोजां आरोना, सानाय सुनाय गान्थि जरा जरा पेरालाइसिस जानानै थाबायनो हायै बेफोरबायदिफोरा। दे दोनबाय।